बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि आपडेटआव दङ न' बां गैजायै बर' नखर। जोंनि बर' हारियावबो दाबोनो गोबां हा न' बां गैजायै दं। सोरबा लामायाव प्लास्टिक खोबनानै, सोरबा रेल स्टेशन सेराव। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सरकारा मावना होनो हायासै। आसा खालामो दानि गोदान सरकार एबा प्रमद बर' सरकारा जेरैबायदि खुंथायनि गोहोआव फैनायनि उनाव लासै लासै मोनसेनि उनाव मोनसे खामानिफोरखौ मावफुंगासिनो, बेबादिनो बर'फोरनि बे जेंनाखौबो थाबैनो सुस्रांगोन होनना। बे सावगारिनि नुथाया चिरां जिल्ला काजलगाव आरटी अफिसनि साहा लामा न' सा लुलाबायनानै थानाय नुथाय। नैथियाव दङ वाट्सएपआव फिन गोदान प्राइभेसि पलिसि। बावैसो सान सिगां वाट्सएपआव गोदान पलिसि लाबोनायनि उनाव गोबाङानो सोंलु खालामदोंमोन। बिनि उनाव फिन गोदान मोनसे पलिसि लाबोदों वाट्सएपआ। वाट्सएप बाहायग्रा साफ्रोमबो सुबुंफोरनि रैखाथि आरो नेमखान्थिफोरखौ नोजोर होनानै बे बारनि गोदान पलिसिखौ बानायनाय जादों होनना फोरमायथिदों। नाथाय बे गोदान पलिसिनि सोमोन्दै साफ्रोम वाट्सएप बाहायग्रा सुबुंफोरनो बेनि सोमोन्दै मेसेजनि जोहै फोरमायथिनाय जागोन होनना मिथिहोदों। लोगोसेनो बे फोरमायथिखौ गनायनायनि उनावसो फिन वाट्सएपखौ बाहायनो हागोन होननानैबो फोरमायथिदों। थामथियाव दङ गोजोन गोरोबथा BTRनि उनाव जेलाव थांफिननांनाय बिर जोहोलाव रन्जन दैमारिया दिनै फिन 1 बोसोर आबुं जाबाय। गोजोन गोरोबथा जानायनि उनाव 2020 मायथाइनि 20 फेब्रुआरि खालारखालि एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि अदेबानि DR नाब्लाखौ फिन जेलाव सोफिनदोंमोन। बेखौ लानानै बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनि गेजेराव मोनसे गेदेर सोंलु जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि दासिमबो सासे गोजोन गोरोबथानि सागानगिरिया जेलनि सिङाव थानो गोनां जादों। बेखौ लानानै दिनै फुंबिलिनि 8 रिंगानिफ्राय ससियेल मिडियायाव एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि लोगोसे गोजोन गोरोबथा BTRनि सागानगिरि रन्जन दैमारिखौ उदां अख्रांनि सिङाव हगारनानै होनांगौ होननानै माखासे पस्टारफोर फोसावनायखौ नुनो मोन्दों। दान्दिसेनि उनावनो बे पस्टारखौ ससियेल मिडियायाव ट्रेन्डिं जानायखौ नुनो मोन्दों। ब्रैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों आबादखौ एंगारनानै गामियारि रांखान्थि बिथिङा गोख्रों जानाय नङा। BTRनि आबाद बिफाननि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों खुंनाय नैथि बड'लेण्ड कृषक समार'हआ मैया जोबनानै थाङो। उदालगुरि जिल्लानि सापखाथि एनडिपिनि डिजाइनेटेड केम्पनि समायना जायगायाव खुंनाय बे कृषक समार'हआव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङोदि आबादनि बिथिङावनो बयनिख्रुइबो लाइमोनफोरखौ मुखुब खालामनायनि खाबु दं होननानै बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि आबादखौ एंगारनानै गामियारि रांखान्थि बिथिङा गोख्रों जानाय नङा होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।